So hey guys, good morning. Good morning mga guys, good evening. So hey guys, good evening. नोंथांमोन मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोन नायगासिनो happy another vlog. So दिनै माने आङो माबायाव थांनायदो आरोना मा होनो आदा दिनखौ लोगो हमनो थांदो आदा दिनखौ बावगारदो ओमफ्राय लामाया भुल जाबायना इयावनो आङो नोंथांमोननोबो फोरमायनो बावगारबाय आरोना नोंखि फैनो खिथा नोंखि फैनो खिथा इसोरखौ फन हरनाय बुलुंखौ फन हरनाय मुखि थांखो स' गाइस माने लोगोफोरा गोमादोंमोन आरोना लामाया चेन्ज जाना होदों जोंना गेजेरावनो स' दा दिनै आदा दिनखौ माने आं भिडिअ लानो थांबाय थादों आरोना इनि 390खौ बेसे टेस्ट राइड लानोसै आङो फार्स्ट टाइम 390 सलायगोन दे गाइस इबो आदा दिननिखौसो ना मा होनो गाइस लाखै लाखै सलायना नायनोसै आरोना खनसे ओरैनो स' बारा मानसियाबो आङो बाहाय बावनाना ओंखायनो लाखै लाखै सलायनोसै आरोना भाइ स' टाइमाबो दा 6टा जाबायानो 5टा जाबायानो माने जोंना प्लेनिंआ पार्कआव थांनायसोमोन ओमफ्राय मोनाबायना माबायाव कहुआ पार्कआव हाबनायनि प्लेनिंमोन आरोना ओमफ्राय दा जोंना मोनाबायना ओमफ्राय जोङो आदा दिनखौनो माने लोगो हमना फैनोसै आरोना ओरैनो स' गाइस जों दा आंगारथुवा जाना फैगासिनो आरोना आंगारथुवा खिबाय गोबाव जाबायमोन दे फैनाया भिडिअ सिडिअ लाबनाय जायाखैमोन आरोना आं खनसेबो इयाव स' आंगारथुवा स्कुल मोनबायानो जोङो ओमफ्राय आंगारथुवाखि थांनानै ओरै धन्दमाखि थांनाय जायो ना माखि थांनाय जायो मिथिला आरोना जायखिजाया खनसे लांसै नोंथांमोननो आं माखि थांनाय जायो माखि मानाय जायो धन्दमाखि थांनानै ओरै ओंखारहैनोसैबो जानो हागोन हमना लांबाय थादों होनबा गाइस ना अ गाइस आं दा NS 125आव फैबाय आरोना डिउकखौ सलायनो बानायनानै नैयाव NS 125 जाबाय खाथियाव लोगो मोनदों आरोना इसोरखौ माबा सिनाकिखा आरोना जोंनिफ्राय न'नि टाइप जायो आरोना इसोरखौ दा लांफानोसै इसोरखौ जमा स' NS 125आव दङ आरोना आं दा स' दों दा आङो मा होनो बेखौ मेरकुसि होननाय जायगा आरोना सुक्ले भाइनि माबा चेनेलावथ' बुहुदानो नुबाय जानांगो पानिपुरि जानाय जायगाया इनिया इयावनो आरोना स' मेरकुसिनिफ्राय जोङो गाइस NS 125खौ माने पिकआपखौनो मोनथाराखै माने डिउकनियाथ' ओरै होबानो माने खारखायो आरोना एकदम फिउ खारखायो ओमफ्राय इयो आरो पिकआपानो गैया गाधा आरोना बिराद गाधा पिकआपानो गैया थेवबो हिट नाङो आरोना सलायनानै मजा पिकआपा एसे माबा आरोना बहुत डिफारेन्स एसे नङा बहुत गाइस माने जोंना फैनाया एसे लेट जाबाय आरोना मोनफैनाया माने आदा दिना बरमा साननै मोनहैबायानो इयो ओमफ्य दा थाव सोनानै मबा थांगोन इयो ओमफ्य दा इखि जोंना DNB सेकेन्ड बाइकखौ टेस्ट राइड लागासिनो फुरा स' माने लोगो मोनाखै आरोना माने भ्लग लानो हायासै आं दिनै स' नेक्स्ट टाइमाव नोंथांमोननो भ्लग लासिगोन आरोना थारमाने जोंना एसे नेयै फैनानै लोगोफोरखौ ओमफ्राय लेट जाबाय आरोना जों माने मोनफैखागौमोन दहैनो ओमफ्राय नेयै फैनो एसे लेट जाबाय आरोना जोंनिया थ' होमबा डाइरेक्ट मटर बानायनोसै नङाबा एसे बाइक खोनथिनोसै आरोना गाइस नैनो आरोना वानदिनिफ्राय बेरेसा माने पिकआपा बहुत खम जाबाय इयो माने गारिखौ सार्भिसाव लाखियो ओमफ्राय उननि ब्रेकआबो गैला आरोना इनिया थ' कालारखौ आं बिराद मोजां नाङो इखो माबाखौ मा होनो NS 125नि कालार मोनसेखौ मार हिट नाङो आरोना ओमफ्राय साखाफोराबो टिकलु फिसा फिसा मा होनो ओमफ्राय नैखि जोंना डिउकनारा हिप खायो मानसि नायनो नामा मोजांलाय मा नायनि थ' बिराद लाजियो आरोना इयो नुजानो ओमफ्राय 1K जाबासो नुजागोन होनना बुंदों आरोना इयो होमबा 1Kखौ नोंथांमोना थाबैनो खालामना होदो डिउकनारनि फेसखौ नायनोबा नोंसोर खानैखौ माने नेयै लाना फैनानै ओमफ्राय जोङो गियेन आदाखौ लोगोखौ मोनासै आरोना बिराद मिस खालामना होबाय जोंखौ बिसोरो खानैया बिराद लेथ्रा सालायाव थ' होमबा गाइस माने आदा दिनखौ लोगो हमनो हायासै आरोना थ' गाज्रि मोनलायलायनांला आरोना थ' नेक्स्ट टाइमाव बरियासो फैसिगोन मोजाङै लोगो हमसिगोन आरोना बुहुत लेट जाबायना टाइमा फैनाया जोंनिया बुधबार बुंखांबाय आङो टाइमा लेट जानायनि लोगो मोनासै जोंनि जमा जुदि दंबाय थायो आरोना दा बर्थमान थ' बिनिफ्राय जोङो न'सिम थांनोसै दा जोङो इसोरनि माने जितु आदा दिना पुरा सिगांनि NS 200खौ बियो सफो साख'लाफोरखौ इथिंला मोनदों आरोना जों इथिंनि नायना लानो थांमोना माने कि लोगोफोरा दङ आरोना ओमफ्राय थांनोसै जोङो न'सिम थ' मटरफोरखौ नायखादो आरोना गाइस 125नि आरपिएम खोनासं नोंथांमोना हो जाबाय मजा आरोना गाइस नैनि साउन्डखौ माने बुंनो ना आरोना ओरै लाखिना दोननायावनो बिराद गथा मोजां गखायो आरो साउन्डआनो खोनासंना ला बरिया हिटखा आरोना साउन्डआ मजा गखायो माने हिट नांखायो स' गाइस आं 125 NSआव फैफिनलायबाय आरोना बिदिनो ससे थांसै जमानो जों गासैबो
स' खोमसिजोब्बायबो लोगो मोनासै आरोना बिराद बोरैबा नांबाय स' लेट जाबायना जोंनिया फैनाया ओंखायनो लोगो मोनासै आरोना थ' नेक्स्ट भिडिअ मोजाङै लाबोसिगोन आरोना आङो थ' दिनैनि भिडिअआबो बारा गोलाव जायासै आंना थांनाय भिडिअफोराबो बिराद खान्दा जादों आरोना भिडिअफोरा स' नोंथांमोना आंखौ थगायदोसो नंखोना मासो मिथिला आरोना गाइस माने थगायाखै दे गाइस बिदा होनदों आङो थगायाखै माने लोगो मोननानै फैखादोंमोन आङो ओमफ्राय लोगो मोनासै आरोना बाय लेट जाना होबायना जोंनिया फैनाया मेरे रांझे बता दे मेरी गड़बड़ी कर ले मुखबरी ना कर जोरा जोरी ऐसी प्रीत मेरी है निगोड़ी चुलबुली करे जो झक जोरी क्यों ना सूरज की किरण अ सोरमोन अबे मानसिया सोरमोन अबेनि ए अबेखिनियाव हा अ महा थांदोंमोन इलाय इखि महा थांदोंमोन इखि ए मारै दिन होनना सिनाया नोंसोरलाय मारै दिन होनना सिनायनानै अ मटरखौल' सेका सेका लाजोबखादोंमोन अ दिनानोमोन गाइस खोमसिबायबो माने ओमफ्राय दिनै भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबथ'नोसै आरोना जोङो बारा गोजानाव गैया दा खैराबारियावनो दोङो दिन आदामोननि खाथियावनो दोङो आरोना गाइस थ' होमबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन गाइस